हेलो लोगोफोर, दिनै बे आंनि इउटुब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ दिन्थिनो आखायाव लादों। बेनो जादों चेक डिप'जिट खालामनाय। स' बिदिब्ला आंनि आखायाव दङ मोनसे एक्सिस बेंकनि चेक बिलाइ दङ। ओंखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों माबोरैहाय डिप'जिट खालामो, चेकखौ माबोरैहाय डिप'जिट खालामो बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों। थ' आङो मोनसे SBI बेंकनि स्लिप बा डिप'जिट स्लिपाव आं बेखौ बोरैहाय फिलआप खालामो बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लागोन। थ' बिदिब्ला फैदो। थ' बिदिब्ला जोङो चेक डिप'जिटखौ डिप'जिट स्लिपाव खालामनोसै। ओंखायनो नैयाव लिरनोसै दिनैनि थारिखआ 25 गेजेराव 5/2021 नैयाव फैबाय ब्रान्च। थ' आंनिया ब्रान्च दङ भेरगाव। थ' टाइप अफ एकाउन्ट SB बा सेभिं एकाउन्ट। थ' आङो एकाउन्ट नाम्बारखौ टाइप बा लिरनोसै 3234 11 9023 जाबाय। दायो नैयाव फर द क्रेडिट बेंक एकाउन्टआव सोरनि जागोन? गोमसार बर'। डिटेल्स अफ कैश /चेक ओवरलिप कैश डिप'जिट इन द एकाउन्ट बेयाव 5000। थ' चेकआव लिरनाय दङ 5000 लिरनाय दङ। ओंखायनो 5000 लिरनांसिगोन बेखौ। बेनिफ्राय नैयाव दङ रुपिस इन द वर्ल्ड 5000 लिरनोसै बेयाव। अनलि नैयाव सिगनेचार गोमसार बर'। बिथिं जाबाय। नैयावबो लिरनोसै। नैयाव भेरगाव थाबाय। नैयाव 25/05/21। थ' नैयाव एकाउन्ट नाम्बारखौ फिन लिरबावनांगोन 323411902223 जाबाय। थ' बेयावबो नैयावबो एकाउन्ट नाम्बार लिरबाय। थ' नैयाव क्रेडिट माने गावनि गोमसार बर' कैश एन्ड डिप'जिट 5000 टटेल। नैयाव वर्ड्स लिरनांगोन। बेयावबो वर्ड्स लिरनांगोन। नै वर्ड। थ' बेयावबो 5000 अनलि लिरबाय। थ' बेयावहाय मबाइल नाम्बार दङ। मबाइल नाम्बारखौ लिरबा लिरजायो, लिराबा थाजायो। 9577379647 बेंक कड। थ' जाबाय। फ्रन्ट साइडनिया जाबाय। दायो दङ बेक साइडआव फैबाय चेक डिटेल्स। चेक डिटेल्सआव जाबाय मा जागोन? एक्सिस बेंक लिमिटेड। ब्रान्च दङ। नै ब्रान्च दङ उदालगुरि ब्रान्च लिरनांगोन। उदालगुरि ब्रान्च। बेनिफ्राय चेक नाम्बारा दङ। चेक नाम्बारा बेहाय नैबे खनाया जायो। नैबे चेक नाम्बारा बे जायो। ओंखायनो नैयाव चेक नाम्बारखौ होसिगोन। दा चेक नं 0000999995 जाबाय। चेक नाम्बार थांबाय।
बेनिफ्राय एमाउन्टआ बेसेबां? एमाउन्टआ दङ 5000 ओमफ्राय 5000 एमाउन्टआ 5000 थ' नियाव एमाउन्टखौ 5000 आरो फिस नियाव 5000 टेलाव लिरबाय बेखिनियानो चेक डिप'जिटनि दिनैनि बे चेक डिप'जिट जा इउटुब चेनेलनि गेजेरजों दिन्थिनाय बियो एसेयावनोसै। गोजोन्थों।